हेलो लोगोफोर आंनि नैबे बर' गथ' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम। बेजों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थ' लोगोफोर फैबाय थानाय दिनफोराव जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानो हानाय बायसा अननानै आंनि नैबे बर' गथ' इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। थेंक दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा आगै खानाय फिथरा बेखौनो बुङो नामा कलेज कपा आगै बेखौनो बुङो नामा कलेज कपा सिरा सिरा बाता सिरा आदानि लंपेना मा लंपेना यादा थांफा फैफा सिरा सिरा बाता सिरा आदानि लंपेना मा लंपेना यादा थांफा फैफा बेखौनो बुङो नामा बेगि लंपेन बेखौनो बुङो नामा बेल बटाम दालार खाथुमनाय मासे मोजां समायना दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना आगै नोंनि खानाय फिथरा आगै खानाय फिथरा आगै खानाय फिथरा ओ आगै खानाय नोंनि कलेज कपा हेमा मालिनी केता खिलि थेबनाय नोंनि सिमला बाजारनि गानो नोङो दाम गोसानि जोंथि माथि बम्बे दाइं ब्लाउस गस्ला आगै ब्लाउस गस्ला आगै ब्लाउस गस्ला ओ आदा हेपिया नोंनि खोमा खोबनाय अमिताभ बच्चननि टपिया नोंनि खोमा फायलाला दुमनि बाजारनि गानो नोङो ससमा खरि केलकाता बम्बेनि हायेल जुथा आदा हायेल जुथा आदा हायेल जुथा दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना